हाय फ्रेंड्स, दिनैनि बे भिडिअखौ जागायनोसै। थांनाय पार्टआव नोंसोरनियाव सोंदोंमोन मा सोदोबा UND दो स्टार्ट जायो आरो UND आवनो जोबो। दिनै बे एन्सारखौ होनसै। बे एन्सारानो जाबाय आन्डारग्राउन्ड। आन्डारग्राउन्ड सोदोबखौ गोबां मुभियाव खोनानो मोनो। आन्डारग्राउन्ड सोदोबा UND आवनो स्टार्ट जायो आरो UND आवनो जोबो। दायो नेक्स्ट कुइसनखौ जागायनोसै। दिनैनि कुइसनखौ कुइसन नाम्बार फार्स्ट कुइसन, माया बारा जाब्ला जोंनि नुनाया खम जायो? एन्सारा जाबाय खोमसि। खोमसिया बारा जाब्ला जोंनि नुनाया खम जायो। सेकेन्ड कुइसन, 100निफ्राय 10खौ खनबेसे दानख'नो हायो? एन्सारा जाबाय खनसे। 100खौ खनसे दानख'योब्ला बियो 90ल' थायो, बेखौ आरो दानख'फिननो हाया। दायो आं नोंसोरनो कुइसन सोंगोन, बेफोर कुइसनखौ नोंसोर आंनियाव कमेन्ट खालामना रिप्लाइ खालाम। बेफोर कुइसनानो जाबाय, मानि फिथाइया गोदैब्लाबो बायनानै मोनाबा हाथायाव फाना? मा बुस्थुखौ उखैबा जानो हायो, गांदोबा लोंनो हायो, गोजांबा अर सायनो हायो? बेफोर एन्सारखौ कमेन्ट खालामनानै आंनियाव हर, जायफ्रा हायो। आरो आं बेफोरनि एन्सारखौ नेक्स्ट मोनसे पार्टआव होगोन। आंनि कुइसनफोरखौ गाहाम नाङोब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। बेफोरबायदि आं गोबां कुइसन हरबाय थागोन। बेफोर कुइसनखौ नोंसोर गोख्रै मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ।